आसा आं दोंसे गान खननो सानदोंमोन नाथाय आंनि गाना फुरा जाजोबाखै नेक्स्टआव बे गानखौ आङो फुरायै दिहुनगोन बेनिखायनो आं ट्राइ खालामनो थाखाय नैबे ससेखौ खननो नागिरदों बुबिनि बर' जोहोलाव मा मुं नोंनि बाग्राय जाग्राय गाबदोंमोन बि आयै आयै होननानै हांख्राय हांख्राय गाबदोंमोन बि आफा आफा होननानै दैनि दैस्लुङाव दावहा फोथाराव गैया माथो रावबो हनै बिनि बिनाय होफैनो दै गरदसे